खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो आंनि चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायग्रोनाय जाबाय। लोगोसे दिनै जोंनि राङापारा हालामनि सिङावनो थानाय जायखौ मुटु हाजो होननानै बिथांमोना नाम होना दोनदों आरोना। बेखौनो जोंहा नायनो थाखाय जोंनि लोगोफोर राङागरानिफ्राय फैनाय जादों आरोना। बिथांमोनखौ आङो नायनो होननायखाय लाना फैबाय। माबायदि जायो नायनोसै जोङो। माखासे गथ'फोरबो गाखोना दंखायो गोजौआव। दा जोंबो थांनोसै माबायदि जायो। ओरैनोथ' दैज्लां बोथोराव मोजांसिन जायो आरोना सिनारिया। दा अब्लाबो माबायदि नुयो गाखोना नायस्रानोसै बिसोर नुफेराखैनो राङापारा हालामनि सिङाव थानाय मुटु हाजोनि। मुटु हाजो होननानै बुङोब्ला गोबां कनफिउस जायो। मुटुआ सासे मानसिनि मुं आरोना, बेयो गुरुनि मुं। जोंहा बिदिनो गुरुनि मानसिफोर दं नालाय, बिथांमोनानो माने बे हाजोआव माने गुरुनि मोनसे बाथौ गायना दोनदों आरोना। न' दङ, बेखौनो दा नोंथांमोननो देखायनोसै आं। फैदो, नायनो गोसो दा? दे फैदो होनब्ला। हाजोआव हाबनायनि सिगां एसे खुलुमनानै बयबो हाबदो। अब्ला थांबाय थानोसै लोगोफोर। दायो थांगासिनो जोङो लोगोफोर, एकदमबारे अरनबारि सोरखि एकदम हाग्रा गोजा सावना होजोब्बाय लोगोफोर। हाग्राफोरखौ सावना होनायखाय बोरैबा मोनसे खामसावसाव नुदों आरोना। दा थांनोसै माबायदि जायो। गाखोगासिनो नै दावखोनो हाला मेंजोब्बाय। दिनै बिथांमोना लोगोफ्रा नायनो फैनानै गोसोखौ जोबोद मोजां मोनदों। भिडिअ लागासिनो नै। जाला केमेरायाबो मोजांबो नङा। लामाफ्रा बोरैबा जाजोब्बाय। लामाया बिदि नङामोन सिगां, बोरैबा मोनसे जाजोब्बाय। सेकेन्ड टाइम फैबाय लोगोफोर, बोरैबा मोनसे खामसावसाब जानानै दंजोबो जायगाया। हालालाय हां लाख' हालायला। आदाय केमेरायानो मोजां नङा लोगोफोरनि, एकदम बोरैबा मोनसे नुजोब्बाय। बाथौ गायसननाय बाथौ मन्दिरानो बिथांमोननि आरोना बेयो। जाहैबाय गासिबो सिनारिखौ नुजोबो नै। ओरै फैलाव हायान मा होनगोन हिमालय हाजो दं आरोना बिथिंजाय। लोगोफोर दैज्लांबाथाय एसे मोजां जागौमोन, सिनारिया नुगौमोन। दा नै एकदम मोनाबिलि खुवा खुजोबनाय समावसो फैबायना जोङो, मोजांखौनो नुला नै सिनारिखौ। जेसांनो गोजौ गाखोगोन एसांनो बुहुमानो जौफाखायोसो माथो। बुस्थुआनो राउन्डखायनो बिदि खोमा। सानैया नै लोगोफोर मायाव गाखोहैदों नै गियालनानो। जों गाखोनायानो बेसेबांबा गोजौखा आरो होहैबावबाय बिसोर हनै। आंहाथ' जाला, हाला गसंनो मोद्दा मोद्दि मोनजोब्बाय। लोगोफोर जायगायाथ' जोबोद मोजां मोनलै, थाबाय थाथावथाव, नाथाय एसे गिथावथावबो आरोना जायगाया। जोंहा माने एसे साननो गोनां जायगाया। मा होनना बुंगोन, दामानिथ' जोंहा एसे उदपात जागासिनो नङा होमबा। जोंहा मा होनो बसफोर फैबाय थायोना, बेनि थाखायनो जेखियानो जाया मानो जोङो आफा इसोरखौ गोसोखांनानै बुंगासिनो आरोना बेयाव। जेरैखि जाया दा माबायदि जायो